उसका ही सेवा है। टमाटर ले लो। मुझे 20 रुपए का टमाटर देना ठीक है मैडम। और उसके साथ धनिया और मिर्च भी डाल दीजिए। ठीक है मैडम। अरे मैडम। अरे मैंने प्लास्टिक में दीजिए ना, सपोर्ट के बाद एक बड़े से प्लास्टिक में दीजिए। अरे मैडम जी, एक आ जाएगा। देखा आप लोग ने, जहाँ हम खुद के कपड़े और कागज के बैग ले जाना चाहिए, आप भी बेशर्मी से जरूरत से ज्यादा प्लास्टिक के बैग मांगते हैं। इसके दुष्परिणाम की हम बात करते हैं, इसी से तो हम मनुष्यों को भी परेशानी होते हैं, इसके अलावा जानवरों को भी परेशानी होते हैं। बयनिसिमबो खुलुमनाय थाग्रोबाय गासै नायगिरि रायजो राजानिसिम। जों दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय दिनैनि जायनोखि महात्मा गान्धीनि गेदेमा जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान, बे जोनोम सानाव सिखोन साखोनखौ आवगायाव लानानै सिखोन साखोनखौ गोबानानै जों बोरै जोंनि समाजखौ, जोंनि हारिखौ, जोंनि माहारिखौ गोजौ फारसे दावखोहोलांनो, मोनसे जौगाखां समाज दानो, बिनि थांखिजोंनो जोङो दिनै नैबे लामानि जायनोखि थुनफावथाय बेखौ दिन्थिफुंनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीया जोंनो फोरोंलांदों जे साखोन सिखोनानो जाहैबाय जोंनि गुबै हाबा समाज दानायनि थाखाय। स' बे थांखिजोंनो जोङो दिनै जोंनि फरायसालिमानिफ्राय नैबे थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जादों लामायाव। दिनैहाय जों खावलायनो लुबैगोन, दिनैनि गान्धी जयन्ती जोंनि हारिमानि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानाव जे सिखोन साखोनानो जाहैबाय जोंनि गुबै मोनसे गिबियावनो मावग्रोनांगौ हाबा, जायजों जों गावखौनो दानो हायो, जों जायजों गावनि सोहोरखौ दानो हायो, गावनि नोगोरखौ दानो हायो, समाजखौ दानो हायो, हारि माहारि गासैखौबो दानो हायो आरो। जे जोंनि गोसोआव जेरै साखोन सिखोन नांगौ, थिग बिदिनो जोंनि सोरगिदिं जायनोखि थासारि, बे थासारियावबो जोंनो साखोन सिखोननि जोबोरैनो गोनांथि नांगौ जायो। साखोन सिखोन गैयिनि थाखायनो जोंनाव बेमार आजार बायदिसिना जेंना जेंना, देहायारि जेंना जेंना, सोरबिथिं देहा जेंना जाबोगासिनो दङ। जों दिनै खावलायगोन जोंनि साफ्रोमबो हाथाय बाजारनि जायनोखि मैगं फानग्राफोर, हाथाय बाजाराव मैगं लांफैग्राफोर, लामाजों जायनोखि हान्थिग्राफोर, जायखियानो जाया मानो, जेखि खामानियावनो नांजाबनानै थाया मानो, नैबे साखोन सिखोननि फारसे सांग्रां जानानै हागौमानिसिबां जों जेनो जोंनि सोहोरखौ, जोंनि हादोरखौ साखोन सिखोनै दोननानै बे बेलायाव जों गाव गावनि मावनांगौ हाबाखौ एसे मावफुंनानै, गाव गावनि बिबानखौ मावफुंनानै जोंनि सोरखारखौ जेनो बे बिथिङाव साखोन सिखोनै लाखिनायनि बिथिङाव बयबो मदद खालामलायो, बेखौनो जोङो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय गंग्लायै खावलायगोन।